खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्माया जानो थांगासिनो दं। बे जथुम्मानि गेवलां मेल हाबाफारियाव गोबां गोनां आयदाखौ लानानै सावरायनाय जागोन होनना फोरमायदों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा। नंगौ, उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा बुंदोंदि फैबाय थानाय बिजनियाव खुंजानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्मानि थान्दै मेलाव गुबैयै मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै हा-हुनि सायाव बर' बिजों आरो सोलोंथाइनि सायाव सावरायनाय जागोन होनना फोरमायो। बेजोंनो लोगोसे बिथाङा गोख्रों रावजों बुङोदि मोनद' हारिनो एसटि होनायाव जोंहा खहा जायाब्ला होजागोन, बेफोरबायदियाव जों गैया, मानोना जों बिसोरनो एसटि होखाया होनना बाथ्रा बुंदों बिथां नीलकान्त गयारीआ। बिनि अनगायैबो मोननै मुलुगसोलोंसालिनि सानै रेजिस्ट्रारखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय आरो ट्राइबेल फरायसाफोरनि सोमावसारनायनि सायावबो बाथ्रा बुंदों। उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा। उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 57थि बोसोरारि जथुम्मा बेयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिङागुदि बर' थुनलाइ आफादनि नैबे मानथिगिरि गामियाव जादों। दिनै जोबथा सान आरो बे जोबथा साननि गेजेरजों बिथांमोना दिनै माने गेवलां मेल, बे गेवलां मेलाव आं गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों आरो बाहागो लाफैनानै आथिखाल बर' थुनलाइ आफादा जों मा मावदों, जोंनि बर' बिजोंनि अबस्थाया माबायदि, जोंनि राव जौगानाय बायदिसिनानि सोमोन्दै आं रायजो राजाफोरनो मिथिहोदों आरो बेजों लोगोसे गोबां बाथ्रा रायजो राजाफोरनो मिथिहोदों। आं थारैनो गोजोननाय मोनदों। रायजो राजाया एसेल'ब्लाबो बिथांमोना गोसो होनानै खोनासंदों आरो जा बुंदों बे खौरां बा मेसेजआ जेरावबो थांगोन आंहा बेखौ फोथायनाय दं। बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालि जथुम्मा सफैगासिनो दं। नोंथाङानो गाहाय नेहाथारि हिसाबै माबायदि साखाफारा? बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्माया देग्लाय बिजनिनि सिङाव थानाय बरलागावनि थेंफाख्रि फोथाराव जागोन आरो आं मिथिनायाव बानजाय आफादा बिनि थाखाय जोबोद मोजाङैनो खामानि मावबाय थादों। बिनि मानिजाथाव आफादगिरि कमल सिंह नार्जारी बिथाङा बारग' MLA, बिथांनि दैदेननायावनो बे खामानिया जाबाय थादों आरो मिजिंथिदों बे जथुम्माया जोबोद मोजाङैनो जागोन, मानोना बेवहाय 2000नि बांसिन थान्दैफोर बाहागो लागोन आरो बेवहाय जोंहा नेपालनिफ्रायबो फैगोन, जोंहा गोदान दिल्लीनि फैगोन, सोनाब बंग'नि फैगोन, जोंहा मेघालयनि फैगोन। थिग बिदिनो जोङो मिजिंथिदों बे जथुम्माया जोबोद मोजाङै जागोन आरो बियो जिहेतु देग्लाय ओंथि गोनांसिना बेनो जे बेवहाय बिबान सोलायनाय जागोन। सोर बिबानाव फैयो फैया बे आलादा खोथा, नाथाय जोंहा बर' थुनलाइ आफादनि जि माखासे हाबाफारि, बे हाबाफारिया खोब मोजाङै जागोन। मानोना जोङो गिबि सानावनो जोङो जायफ्रा जोंनि माने फरायसाफोर बिसोरखौ थुलुंगा होनो थाखाय जोङो मोनसे मोजां सावरायमेल लादों। जाय सावरायमेलाव जोंहा जोंनि मानिजाथाव मुस्रि हेमन्त नार्जारी IAS रिटायार्ड, बिथाङा बेवहाय मैखोमै बाहागो लागोन आरो बेनि अनगायैबो जोङो माखासे रोंगौसाफोरखौ लेंहरदों, जाय रोंगौसाफ्रा बर'नि जोंहा सम्पद, बिथांमोननि गेजेरजों जोंनो फरायसाफ्रा गोबां माने थुलुंगा मोनगोन। जेरैहाय जोंहा बेखेवगिरि हिसाबै चरन नार्जारी, जाय मानसिया मोनसे समाव माने APSC पास खालामनानै माने ACS पास खालामनानै दा बिथाङा माने आसामनि सासे गोजौ मावख'गिरि जानानै दंबाय थायो, बिथाङाबो बेवहाय बाहागो लागोन। थिग बिदिनो गोबां हाबाफारि जोंहा दङ, खन्थाइगिरि जथुम दङ आरो जों बिदिनो जोंनि माने थुनलाइ आफादनि बान्था राननाय, जोंनि बिजाब बेखेवनाय, बेफोर हाबाफारि थागोन आरो बेफोर हाबाफारियाव जोंहा गाहायै असम साहित्य सभायाबो बाहागो लागोन, मिसिं साहित्य सभा, सनाल कछारी साहित्य सभा, राभा साहित्य सभा, बिथांमोनाबो बयबो बाहागो लागोन आरो जों बेखायनो मिजिंथिदों बे बिजनियाव जानो गोनां जि 65थि बोसोरारि जथुम्मा बेयो जोबोद मोजाङै जालांगोन आरो जि मोनसे हारि दानायनि फारसे जों आगानसे दावगानो हागोन। 17 जानुवारि खुंजानो गोनां जे बागुरुम्बा, बे बागुरुम्बा दिन्थिफुंनायाव बर' थुनलाइ आफादाबो मैखोम बिफाव लादों होनना जों मिथिनो मोनो। नोंथांमोननि
मैखोम बिफाव लादों होनब्ला एसे गोरोन्थि जागोन नंगौ जोंबो दंफायो एक्सपार्ट कमिटियाव जोंखौबो लाफादों आरो गाहाय नेहाथारि महरै आं गावनो बारा टाइम होनो हायाखै जोंहा बेवहाय सासे नेहाथारि डक्टर प्रणबज्योति नार्जारि बिथाङाबो दंफायो बिथाङाबो हानायमानि सहाय खालामदों आरो जोङो गाहायै हारिमु आफादनो जोङो बुंदों जे नोंथांमोना बोरै हायो हाबाफारि जाहाथे मोजाङै जायो बिनि फारसे नोजोर होदो जिहेतु जोंहा जथुमा फैगासिनो दं बर' थुनलाइ आफादनि ओजोंहा जथुमा ओजोंहाय बे बागुरुम्बा खोब माने हाबाफारिया सौदावबाय बेखायनो आं मिजिंथिदों जोङो बे बेलायाव बाहागो लानो हायाखैब्लाबो हाबाफारिया मोजाङै जालाङो बेनि थाखाय आङो आफा आनान गसाइनाव आर'ज गाबदों। थान्दैमेलाव मा सावरायनानै गुबैयै थान्दै मेलावथ' जोङो माखासे मैखोम बाथ्राखौ सावरायगोन बिजिरनि जथुम्माया गोबां बिथिङावनो मैखोमै सावरायजागोन से नम्बराव जोङो एसटि इस्युखौ सावरायगोन आरोबाव एसटिखौ जों खुनु पयटे होआ बे जोंनि बाथ्रा जोंहा बेवहाय होआब्ला माने होयोब्ला जोंहा खहा जायाब्ला होजागोन जों बिदियाव गैया होखाया हा हुनि बाथ्रा दङ बर' बिजोंनि बाथ्रा दङ फरायसालिफोरनि बाथ्रा दङ गासैबो बाथ्राखौ जों बेवहाय सावरायगोन। एसटि सोमावसारनाय एसटिफोरखौ होबथानायनि सोमावसारनाय जिथु ट्राइबेल फरायसाफोर सोमावसारनाय बिथांमोननि हेंथायै बिथांमोनजों लोब्बा दङ होननानै दिनैनि सरकारा सानै रेजिस्टारखौ दिनै एरख'नाय जाबाय मुलुगसोलोंसालियाव बे बिथिङाव सावरायनाया नोंथांनियाव थान्दैमेलाव जायगा मोनगोन नामा? जोङो खोब सिङाव हाबाखैब्लाबो जोङो नुदों बेवहाय मोनसे पलिटिकेल माने मोनसे जाहोन हाबनानै दङ सिंनि बाथ्राखौ जों हाबाखैब्लाबो जों नुदों जे बेवहाय मोनसे पलिटिकेल जाहोन दङ आसलथे बियो जोंनि थाखाय माने बे समाव जोंनि सम्पद जायफोर होखारजादों बिथांमोनाबो सम्पद आरो जायखौ सोदों बिथांमोनाबो जोंनि सम्पद दा बेवहाय मा जाहोनाव बिसिम होखारलायनायसिम थांखो जोंनि थाखाय बेयो मोनसे एसे साननो गोनां जानानै थाबाय खिन्थु जोङो थुनलाइ आफाद हिसाबै जों बेबायदि एक्सट्रिम स्टेपाव थांनायखौ लुबैया मानोना आं दहायनो बुंखादों जायफोर होखारजादों बिथांमोनाबो जोंनि सम्पद आरो जायफोर मोनदों बिथांमोनाबो जोंनि सम्पद नाथाय जोङो सोरखौबा दुखु होनानै जुदि खामानि मावनो थाङोबा बेफोर इयुनाव मोनसे मा फैयो माने गाज्रि मोनसे फिनजाथाय फैनो नागिरो बेखायनो बेबायदि मोनसे लामाखौ दोनैया मोजां होननानै थुनलाइ आफादा जों बुंनो लुबैयो। फरायसाफोरा बिथांमोना बुंदों जे बेबायदि राजखान्थि नोजोरजों जुदि लाङोब्ला कार्बि आंलंजों जादों बेबायदि जाथाय फैनो हागौ होननानै बेफोर समनि बाथ्रा समा मालाबा समाव खोब माने निस्थुर जेखौ बुङो माने क्रुएल रावखौबो रेहाय होआ दा जोंनाव दा जाथों बेखौ जों मिजिंथिदों आथिखालनि सरकारनि जायफोर खुंथायगिरि बिथांमोना बेफोर गासैबो खोथाखौ साननांगौ मानोना जेनेरेसनासो जोंनि सम्पद जेनेरेसननि खोथाखौ साननानैनो जोङो दिनै खामानि मावदों जेनेरेसना जुदि मोजां जायोब्ला जोंनि मावनाया माने सार्थक जायो बियो जोंनि मावनाया जुदि जेनेरेसननि थाखाय थिग जायाबा आं मावनाया खिन्थु बियो सार्थक जानो हाया बेखायनो आं खावलायगोन जे जोंनि मावनाय दांनाया आं गावनि थाखाय मावनाङा आङो आंनि न'खरनि थाखाय मावनाङा आं मावनांगोन जोंनि हारिनि थाखाय आं मावनांगोन जोंनि समाजनि थाखाय आं मावनांगोन जोंनि जेनेरेसननि थाखाय आं बेखौ फोथायो बेखायनो जों फिसा साननायनिफ्राय बारग'नानै जोंनि साननाय हनाया खोब गुवार नोजोरसिम फैनांगौ आं बेखौसो खावलायो। जोबथा सोंथि गाहाय नेहाथारि महरै नोंथांनि जोबथा बाथ्रा गाहाय नेहाथारि महरै बर' थुनलाइ आफादनि नोंथांनि नोजोरा माबायदि? गाहाय नेहाथारि बिबानाथ' फिसा नङा जोबोद गिदिर बिबान मोजां मावोब्ला मोजां बुङो गाज्रि मावब्ला गाज्रि मुं मोनो आरो बर' थुनलाइ आफादनि आङो 2023निफ्राय एप्रिल दाननिफ्राय बिबान लानानै नै दायो बिजनियाव 3 बोसोर आबुं जागोन आंथ' हानायमानि गाज्रि मावाखै आरो जोंनि टिमाबो हानायमानि जों हारिनि थाखाय खहा जानाय खामानि मावाखै बिबानाव सोर फैयो फैया बे उननि खोथा नाथाय जोङो जि मावदों हारिनि थाखाय मावदों जोङो जि सानदों हारिनि थाखाय मावदों सानदों बिजोंनि थाखाय जोङो सानदों मावदों जोंनि रावनि थाखाय गासैबो थाखाय जों मावदों आरो जोंनि थांखिया बिदिनो जानांगौ आंनि उनाव सोरबा फैगोन बिथांनाबो थांखि आरो नोजोरा बिदिनो जागोन।
जुदि थान्दै मेला नोंथांखौनो फिन सायख'फिनो बियो समा फैथोंसै समा फैयोब्लाथ' रायजोफ्रा होयोब्ला मावगोन आरो जुदि बुङोबा नांला नों जना थादो जना थागोन आङो मोननैथिंबो मेन्टेलि प्रिपेयार्ड थेंक इउ